प्रमद बर' दैदेननाय सरकारनि रायजो राजाफोरनि हानि जेंनाफोरखौ 100% सुस्रांनो मावथांखि बैसोमुथि। बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि हानि जेंनाफोरखौ 100% सुस्रांना होनायनि मोनसे थांखि आरो समाय होनाय बेनो जादों मावथांखि बैसोमुथि। दिनै प्रमद बर' सरकारनि मावथांखिखौ बैसोमुथिखौ बिथा खालामना हा खाजोना आरो खैफोद सामलाय बिफाननि सिबिथायफोरखौ रायजो राजाफोरनिसिम सुबुं गोसोआरि खालामनायनि गिदिर थांखिखौ सिगाङाव लाना कालिंदुवार बियाबनि बेंखनाव थानाय पुरन्दिया बिसिडिसिआव मासिगिरि अलंबार कसारिनि दैदेननायाव रायजो राजाफोरखौ लानानै सांग्रांथियारि मेल खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे सांग्रांथियारि मेलनि गेजेरजों हालामाव रायजो जाबोनाय थागिबि हारि हारिसाफोरनि हानि जेंनाफोरखौ बोस्रांनानै होनो थाखाय सरकारनि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरनो फोसावनानै होनाय बैसोमुथि.bodoland.gov.in एबा 86assam.gov.in अनलाइन पर्टेलनि गेजेरजों न'आव थानानै गावनि जेंना गोनां हाखौ माबायदि सुस्रांना लानो हायो बेनि सायाव गुवारै दिन्थिफुंना फोरोंथाय होनाय हाबाफारि लानायखौ दिनैनि बे सांग्रांथियारि मेलनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। दानिया फै बे समाव मासिगिरि कसारिजों लोगोसे रायजो राजाफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखौ आबुङै मिथिना लानो। दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। गासै रायजो राजाफोरानो दिनै बिटिआरनि गासै रायजो राजाफोरानो दिनै गोजोननाय मोनदों। दिनैनि नैबे हाबाफारिया जाहैबाय जोंहा मिशन बैसोमुथिनि जि एवारनेस प्रग्राम बे प्रग्रामखौ बेवहाय जोङो लानाय जादों पुरुन्दिया पिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे बाजारखला मार्केट सिटआव आरो बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा दोलो दोलो फैदों आरो बयबो हांखुर जादों आरो बयबो गोजोननाय फोरमायदों। दिनै गोबां सम गोलाव सम गोबां रायजो राजाफोरा दिनै हानि समस्यायाव दङमोन। हा हु दाबो नामजारि जायाखै, नामजारि खालामना लानो हायाखै, सोलाय सोल' खालामनो हायाखै। गोबां सम माने बिथांमोना खस्थ'जों भुगिबोबाय थादों, सेस्था खालामबोदोंमोन, हायाखै। बिथांमोना दिनै सोरबा हा गैयिबो मानसि दङ, दिनै बिथांमोना बे हा मोननायनि लामाखौ बिथांमोना मोनबाय दिनै आरो बिनि थाखाय बेवहाय गोबां रायजो राजाफोरा दिनै लैहोर लैहोर फैदों आरो दिनै गासै रायजो राजाफोरखौ नैबे मिशन बैसोमुथि जि एप्स बेखौ बेवहाय फोरोंनाय जादों। बे पर्टेलखौ एप्सखौ माबोरै एप्लाइ खालामबा माबोरै मोननो हागोन सुबिदा। बेवहाय जोंहा गासै 13टा दङ। बे 13टा बिथांखि बे 13टा हाबाफारि, बे हाबाफारिनि जोहै जाय जि समस्या जादों बेखिनिखौ गाव गावनो न'आव गाव गावनि मबाइलजोंनो खालामनो हागोन। बेखौ जोंहा हरसिंगा सार्कोलनिफ्राय फैनानै उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय बिपिएम बिथाङा फैनानै लाट मण्डल बिथांमोना फैना गावबुरा बिथांमोना फैनानै बेवहाय फोरोंफैदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो दिनै धन्यबाद होनो सानदों जोंहा बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' सार बिथांखौ जोबोद साबायखर बावदों। बिथाङा दिनै रायजो राजानि बे गोलाव सम समस्या जानानै थानाय बे हानि समस्याखौ दिनै समाधान खालामनो थांगासिनो दङ। जोबोद साबायखर बिथांनिसिम। बेखिनियानो। बिथांमोननि थाखाय जों दिनै जोंनि पिसिडिसिनिफ्राय जोङो जाय बिथांमोना गामि वाइसआव मबाइल सालायनो रोङो, न'खराव साफा सानै सालायनो रोङो, सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनैनि तारिखाव फ्राय रोङो। जायनि न'खराव सेंग्रा सिख्ला गैया बिथांमोनखौ जोंनिफ्राय जों बेबस्था खालामना होदों। गामि गामि जोङो थांनानै बे मिशन बैसोमुथि एप्सनि दारै जोङो बिथांमोननि हानि समस्याखौ जों समाधान खालामनो थाखाय जों थिरांथा लादों। पाब्लिकआथ' दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। जेराव बिथांमोना नाजासेयावबो गोलाव सम बिथांमोना नाजासेयावबो बे समस्याखौ हानि समस्याखौ खालामना लानो हायाखैमोन बा गुबुन थांनाय सरकारफोरा खालामना होआखैमोन। दिनै गोदान सरकार जोंनि इउपिपिएलनि सरकार, बिजेपिनि सरकार, प्रमद बर' सारनि सरकार दिनै रायजो राजानि बे गोलाव सम सोलिबाय थानाय समस्याखौ दिनै समाधान खालामना होनायनि थाखाय रायजो राजाफोरा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों, फोरमायदों। बेखिनियानो। नोंथांनि जिथु बिसिडिसिआव बेबायदि हानि जेंनाजों भुगिनांनाय सोद्रोमाफ्रा दिनैसिम बेसेबांसो पाट्टा बेबायदि सल्भ जाखो बिथांमोननि जेंनाया? दिनैथ' माखासेयानो सल्भ जाबाय आरो माखासेयानो जायाखै। दा दिनै नैबे मिशन बैसोमुथि एप्सनि दारै मिशननि दारै
दिनै बिथांमोना बे माबाखौ सुबिदाखौ मोनगोन आरो बिथांमोना बे पाट्टाखौ मोननो हानि पाट्टाखौ मोननो थांगासिनो दङ आरो दिनै बेवहाय रायजो राजाफोरखौ फोरमायदों जाहाथे बिथांमोना गाव गावनो खामानिखौ मावनो लानो हानाय बायदि बेवहाय डेमनस्ट्रेसन दिन्थिनाय जादों दा बिथांमोना नायबाय थादों आरो बेवहाय बाहागो लादों लैहोर लैहोर फैनानै बेखिनियानो